आरो गुबुन हाबाफारिखौ सामलायनाय बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि आंगोना सामलायगिरि गोबां बेयाव गेदेमा आलासि बिथांमोन दङ। आङो गासै गेदेमा आलासि बिथांमोनखौ समनि आंखालाव आङो एड्रेस खालामनो सानाखिसै। जोंहा मानगोनां बिटिसिनि डिपुटि चिफ, बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लाफैदों, हारिमु आफादनि बाहागो लाफैदों, बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि गासै जोंनि मिरुनि गेदेमा दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन दिनैनि बे सेसनाव बाहागो लाफैनाय उदालगुरि जिल्लानि आरो गुबुन गुबुन दाब दाब जिल्लानि बे बिबिसिनि बेन्दोङाव थानाय गासै जोंनि मण्डलिफोर, पास्टर बिथां आरो ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा, बर' रायजो राजा, गिबियावनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो प्रभु जिसुनि खाथियाव आर'ज गाबबाय। बर' माहारिनि थांना थानायनि जिउआव जोंनि लामा हान्थिनायाव जेब्लायबो प्रभु जिसुआ जोंखौ अराय बोर हरथों, अराय जोंखौ मदद आरो हेफाजाब हरथों आरो जिखिनि हाबाफारिखौ 112 बोसोरसिम बे गोलाव लामा हान्थिनायाव बिबिसिआ आफाद आरो गौथुम हिसाबै हाबा मावबाय। हारिनि खैफोद आरो खैदाननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, बर' थुनलाइ आफादानो जा गसंथादों। जों जेब्लायबो हांख्रायदों, हास्थायदों बिबिसिआ माहारिनि अलखद आरो खैफोदाव एक बिन्दोबो कृपनालि खालायालासिनो हायालासिनो बिथांमोना खैफोदनि समाव, अलखदनि समाव, जायखिजाया दाङाबाजिनि समाव बर' न'खर, बर' गामि, बर' ओनसोलनि खैफोद अलखदाव गसंथादों आरो बिनि थाखाय माहारिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बिबिसि आरो बिनि दैदेनगिरि आरो गासै जोंनि बेयाव बाहागो लाफैनाय मानाव गिदिर बाहागो लागिरि रायजो राजानिसिम आं खर'गंगायै धन्यबाद आरो आं साबायखर बावबाय। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। जों जेब्लायबो हारि हिसाबै खौसे आरो भारतआ सेकुलार कान्ट्रि हिसाबै जोंनि मोन्थाय, जोंनि अधिकारखौ लानानै जों आवगायलांनांगोन। बर' फिसा हिसाबै, बर' माहारि हिसाबै खुनु कारनाव जोङो जिखि धोरोमाव थाया मानो, ख्रिस्ट' धोरोमानो जा, बबेबा गुबुन गुबुन धोरोमानो जा, मालाबाबो जाहाथे जोंनि सायाव खैफोद आफोद फैया, बिनि थाखाय बर' फिसा हिसाबै आरो बर' हिसाबै जोङो जेब्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बिबिसिनि हाबा मावनायाव, सोलोंथाइनि हाबा मावनाय, समाज फोसाबनायनि हाबा मावनाय, धोरोमारि आध्यात्मिक स्पिरिचुवेल सिन्था सान्थौजों समाज दानाय, समाजखौ दैदेननाय, हारिखौ गोग्गो खालामनाय, जोंनि समाज बेरेखा खामानिफोरनिफ्राय जों गोजानाव थानाय बे गासै मोन्थोर आरो उद्देश्यखौ लानानै बिबिसिआ हाबा मावदों। बेयाव जों जेब्लायबो मददै आरो ज' ज' जों हाबा मावनांगोन। बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै फिन खेबसेबाव एबसुनि जानानै आङो गासै बेयाव बाहागो लाफैनाय नोंथांमोननो साबायखर बावबाय आरो प्रभु जिसुनिसिमबो अराय बर' हारिनि गोजोन आरो खौसेथि अनलायनायनि थाखाय आर'ज गाबबाय। थेंक इउ, गोजोन्थों।